फ्रेंड्स गिबियावनो खुलुमलायबाय नोंथांमोनखौ आंनि भिडिअआव ओमफ्राय गोबावनि उनाव नै दिनै जों थांगासिनो बरजरा नैबेलाय हाबजेनबाय बरजरा दा जोङो थांगासिनो बेरायनो बोरमाया बारस'ना होदों गोलैसिगौमोन ओमफ्राय ओरैबायदि मोजां मार आरोना माने बरजराया थान्दानो नालाय लामाफ्राबो ओरैबायदि मोजां मोजां हाजो सेर सेर बिफां सारि सारि एकदम माइ गायनाय गोथां गोथां बिराद भिडिअ फट' बिराद नुदों आरोना बरजरा ओमफ्राय जोङो खाथिबाबो थांफेरनायानो जायाखैमोन ओमफ्राय दिनैसो थांबाय आरोना नै जि मोजांखा सयथिबो थांनानै गोसोखौ मोजां मोनो आरोना माने नै एकदम गोथां गोथां सोमखोर हाजो हाला जि मोजां थान्दा मोनखादों ओमफ्राय बैयावहाय जोंहा टिकेट लालाबायनांबाय ओइलाय 20 थाखा लाखिदों बिथांमोना थिगानो आयदाखौ 20 थाखा नै बिथांमोना लाखिबाय जोंनिफ्राय ओमफ्राय जोङो थांफिननोसै नायनायसै ओरैबायदि मोजांखाना सयथिबो एसे टेनसनफोर दंबाबो थांनानै हो दैयाव दुगैलाबायहै ओमफ्राय नै शुटिं खालामनोबा एसेबां मोजां आरो सोर मोनथियै दंलै एसेबां मोजां जायगाखौलाय जोंहासो दिनै खाथिनिबाबो दिनैसो फैनो रोंदों फैयै मोनफैबाय नै बरजरायाव जों नैबेजों फैदों दे नैबेजों जों बेजों फैदों बिराद मोजां आरोना बेजों फैनो एकदम बिराद सान्दा बार नांदों जों बेजों फैदों आरोना जोङो बिराद मोजां मोनदों आरोना फैनानै माने बिराद बाला सिथाबबाय मानो होनबा जोङो बिराद माबा लिकुइडनि मेकआप फुनदोंना जोङो फवासे ओमफ्राय दा बेनिनो बिराद माबाखौ बोजोब्बाय हाद्रिखौ मोखाङा मेकआप फुनबायनायनि जेबो लाब गैया हाद्रिया जोंखौ सिथाबनानै गाज्रि नुहोजोब्बाय दा जोङो मोनफैबाय हावरा ब्रिजआव नै जोंना हावरा ब्रिज बियो उपाय गैया कलकाताबो थांनो हाया नालाय बेनो जाहैबाय माबाफोरा कुसुति जिन्दगि कियालाय हावराया बिदि मोजांसोना बेयो नैलाय बिनानाव इंका बालिया थाच्छना आं थाङाबो होमबा फाइनालि मोनफैबाय जोङो नै डिएसएलआर लानानै दा जोङो थाबायलांगासिनो नै जोङो नरन नारायण माबा ब्रह्मपुत्र दालां बारनोसै फावसाय एसे गोलैगोन दे आं फैलासिया जों थांगासिनो दङ दा लोगोफोर आंनि भिडिअखौ नायलांनो थादो जाय बिथांमोनहा नैबे बरजरायाव फैफेराखै आंनि भिडिअ नायनानै एसे गोजोनना थादो ओमफ्राय मोजां मोनोब्ला फैदो आरोना आं बांद्राय बिदि भिडिअ लानांगौ नायबाय थाबा जि बोराब मोनखायो रागा जोंखायो आङो ओरैनो खानायानो जेथो जाबोजोब्बाय टट' गारियाव फैनाया ओमफ्राय दा जों थांगासिनो थांनानै दैयावहाय एसे आखाइ आथिं सुनसै ओमफ्राय डिएसएलआर लाबोदोंना फट' गिसे लालाबायनोसै थ' नायबाय था लोगोफोर दे मा होनो केमेराया आंना सिगांथिं मोजां नुला थेवबो लाबाय आङो उपाय गैया गाहायाव नायनानै थाबायाबा जायालै सौथुनां गोलैगोन मानो होनबा बिराद अन्थाइ गिदिर दङ सौथुनां गोलैबाथाय एकदम माइनास जाखागोन मिन्थिबायना अभार मेंबायबो आरो ससे थाबायनायावनो मेंगुलायदों जि मानसिफोर दुगैयोलै मालाय थान्दा जोंहा लाबो दुगैनांगौ र' अमा जायै मेजेमानो बांद्रायबाय गाहरि खायै मेजेमथ' बारि गल एकारणे थाबायबाय खस्थ' पाइसे गोलैगोन माथो सान्दा थारलै इंका बरिया सान्दा
माबादों गरमजों दैजों मिक्स खालामबाय ओरैबायदि मोजां जायगा ओमफ्राय जों थान्दा थान्दा समायना रमायना गोमो गोमो बिबार दङ गोमो गोमो बिबार दंजोबो सेस खना खनला गाबज्रिलायनाय थाया होनबा लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेनोसै थांनोसै नै बेनो लास्ट अखा हाबाय फ्रि फ्रि ओमफ्राय डिसि फैदोंमोननो बेखायनो गासैखौबो थिनहरबाय आरोना एसे बेरायबावगौ मोनदोंमोन आफसुस थाबाय ओमफ्राय थांनोसै लोगोफोर दिनैनि भिडिअखौ नायनानै नोंथांमोना माबायदि मोनखो कमेन्ट खालामदो आरो अनोब्ला शेयार साबस्क्राइब ओमफ्राय लाइक खालामदो आरोना गोजोननाय थाबाय खुलुमबाय।